हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ हेलौ एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल ओमफ्राय भिडिअखौनो लानांगौना जानानै लाथारबायहां मोनालाय लांबाय ओरैजाय सानानो ओमफ्राय जोङो माबा जानो नागिरदों मा होनो मुदुफुल खाजि आरोना गोबावजों खेबसेसो होयो आं भिडिअखौनो जाला जोब्बाय नै लाइट होयै होयैसो जाजोब्बाय मबाइलखौनो गोदाव जादों बैसागोन खानाय जों नायनो लोगोफोर गोबावजों खेबसेसो होखायो भिडिअखौनो बारा होनो रोङा ओमफ्राय दिनैबो लानांगौना जानानै लाथारबाय आरोना गोदैथार गोजा मबाइलाव बोरैबा नुदों थरमुस बायदि नङाबा गोथाव ओइ गोथाव गोथाव दे जाखायो होनो गोदैथार ने गासिबो केमेरामेन गोजा मोसौखौ गाबोन संबाय जामाया मा मोनला ना फोथाराव मैथ्रु जादों मा न'आव दं आया जोङो दा जाखांबाय थांनोसै न'आव मोनाबाय आयाव मा बेलाय ए लांसै जाखांबाय आंहालाय सेलायलायबावबाय आं मिथिला बानायनाय माखौ सायाव ओरै सौबा बानायनो मोननाय जाखांबाय लोगोफोर जोङो दाना न'आव थांनोसै आलु आंखौ आलुखौ बांद्राय एसे नङा आं गय जाबोदोंमोन ना गय जाबा थिग आलु आंखौ नैखौ सानि वालपेपार ओरै थुबानो ग्लासाव थुबानो मोननायनि